इ.एम. रनजित बसुमतारिया फिन रायजो राजाफोरनि जौगालु बिथांखि बेखेवदों। बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि इउ.पि.पि.एल. सोरखारा रायजो राजानि जेंना सुस्रांनायनि आरो गासै बिथिङाव जौगानायनि खामानि मावनायखौ नुगासिनो दं, जायखौ बि.पि.एफ. दोलोनि सोरखार सामलायनाय समाव नुनो मोनाखैमोन। दिनै इ.एम. रनजित बसुमतारिया गावनि बियाबाव थानाय सान्थिपुर, खुंग्रिं, थाइखाजरा बि.सि.डि.सि. नि सिङाव गोग्लैनाय सान्थिपुर, गोजोनफुरि, मजा बस्ति, थाइखांजरा, थंसि दांगि, दैसुमगुरि आरो सामथाइबारि गामिफोराव आर.सि.सि. दालां, सेन्ट ग्रेभेलनि लामा आरो मिनि सुइस गेट लुफुंनायखौ बेखेवना होयो, रायजो राजानि हान्थामेला आरो आबादाव सुबिदानि थाखाय। बेनि उनाव दसे सम रायजो राजाफोरजों गुवारै सावरायो बिसोरनि जेंनाफोरनि सायाव। खौरां बिजोंनि सिगाङाव बेफोर सुबिदाखौ मोननायनि थाखाय रायजो राजाफ्रा इ.एम. रनजित बसुमतारिनिसिम गोजोननाय फोरमायदों आरो बेफोरबायदि सुबिदा आरो मोनबावगोनखौबो मिजिंथिदों। ओरैहाय इ.एम. रनजित बसुमतारिया फोरमायोदि 14 नं चिरां दुवार बियाबाव गासै हाब्रु लामा दं, बेफोरखौ ब्लक बि.सि.डि.सि. नि गेजेरजों मावगासिनो आरो फैगौ दैज्लां जानायनि उनाव गासै सुबुंफोरखौ हाजों थाबायनो होला। गासै लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल होजोबसिगोन आरो प्रमद बर'नि बिथोन बादियै हाग्रा बिफाननि फान्डजों गंथाम मिनि सुइस गेट लुफुंना बावैसोल' सान सिगां गंनैखौ बेखेवना नैबे थामथि बेखेवनाय। चिरां जिल्लानि 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा। जोंनियाव जेसेबां हाब्रु लामा दङ बेखौ आर्फिलिं आरो सेन्ट ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों बि.सि.डि.सि. फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय। नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन। खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया। बहाबा गामिया इनफरमेसन होस'यो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। 2 नाम्बाराव जोंनियाव स्पेसियेलि साहा ओनसोलाव माइ गायनायनि सायाव बिराद समस्या जाबाय थायोमोन, जेराव जोंनि बर' हारिया आबादनि सायावनो सोनारना थायो। बेनिखायनो बै आबाद बिथिङाव दै मोनैनि थाखाय जोङो बान्दो सिफायबाय थानायनि थाखाय जोङो खामानिखौ मावनो हायाखैमोन। देग्लाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद सारनि बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सिनि सिङावहाय मोनथाम मिनि सुइस गेट बानायनाय जादों आरो बिनिनो मोननैखौ जोङो दाखालि अपेनिं खालामखांबाय। दा मोनसेखौ जोङो 3 नाम्बारखौ बानायदों। खोब गोजोननाय मोनदों। फ्राय जोंनियावहाय दा हमनानै ला नोंथांमोननि गामियाव खैथा गामि, नोंथांमोननि एरियायाव? मोनब्रै गामिसो, मोनब्रैसो गामि। बेवहायबोथ' बिराद बुरजा गामि सल्भ जाबाय। आरो सान्थिपुराव मोनसे जों मिनि सुइस गेट बानायदों। बेवहायबो गोबां गामियानो सेल्फ सल्भ जादों, जायनि जाहोनाव देग्लाय माइनि थाखाय दैनि आंखाल जानानै फैदों। आरो अब्लाबो जोंहा गोबां मावबावनांगौ दङ। बोसोरथामाव बोसोरखौथ' जों मावनो मोनखायाखै आरो बोसोरनै दंबावो। बोसोरनैयाव जेसेबां हायो जों मावनो नाजालांबाय थागोन। बहुद रंजाथाव दिन दिनै जोंनि बि.टि.आर.नि जानाखि इ.एम. सार बिथाङा जोंनि सुख'खौ हायि आजां गाजां गोदो 50 बोसोरनिफ्राय जोङो खस्थ' भुगिनानै जाबोनांनाय नैबे जोंनि सामथाइबारि गामिया बान्दो आजां गाजां हर सान खाथिनांनाय दैजों जुजिनानै जोङो माइ गायनानै जाग्रा। दिनै बेखौ जोंनि बि.टि.आर.नि इ.एम. सारा दिनै सुफुंना होफैबाय। आं जोबोद बाख्नायदों। आङो लाख'हायै खुसि। जोंहा रंजानाय सिन दिनै। दा बेवहाय जोंनि बि.टि.आर. सरखार जा प्रमद सार आरो बि.टि.आर.नि जानाखि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङैनो जानाखि आर्जेन्ट खामानिफोरखौ नायदों। आंहा बेहाय खोब बिराद गोजोननाय फैदों। जों हारसिंल' नङा, दिनै जोंनि प्राइमारि बा बि.सि.डि.सि. बा जोंनि इ.एम. बयबो दिनै रायजोनि खामानि मावनाय बे रायजोनि सरखार होननाया ओरैनो फेलें थाङाखै, थिगैनो दङ। जोङो बुंनो थाङोबा जोङो थांनाय जे बि.पि.एफ.नि जेनाखि दोलो सालायबोनायाव जोङो बिथांमोनहा टेम्परारि जोङो मथा मथि जोङो सुइस गेट ड्रप फिसा मोनदोंमोन। बेजोंबो जोङो गोजोननाय जों माबानो हायाखै, गोजोननाय खालामनो हायाखै। जोङो आजां गाजां अखानायबानो जोङो हर सान जोङो हराव खाथि खोबनानै जोङो बान्दोखौ नेनांगौ जायोमोन। आरो जोंनियाव खुंग्रिं एरियायाव जोंनि सामथाइबारियानो अबस्था गैसोनि बा दुखु खस्थ'सिन भुगिनानै जाबोनांनाय नैबे बान्दो माइ गायनानै जानायाव आरो
सिगाङावथ' लामाया हाब्रु दैब्रु सास्तिमोन जोङो थाबायनो दा मोजां जाबाय जोंहा गोजोननाय मोनबाय थाबायजायामोन आवगायाव मानसि लोमजाबाबो माबाबो जोंहा लांनोनो चान्स गैयामोन आरो बेसे गोलाव लामाया खय किल'मिटार जागोनथाय 3 किल'मिटार सिगांनि सरखार थासान्दियावहाय माने मोनदोंना मोनाखै नायस'नाखै जोंखौ मोनाखै मा गामि दैसोंगुरि जोंनि गामिया दैसोंगुरि मा बुंगोन सारमोननिसिम सारमोननिसिम जोंहा गोजोननाय थाबाय दा लामा जायियाव लामा जानाय जाबाय नालाय जोंनि लामाया बेसेबांबो गाज्रिमोन जोङो आजां गाजां जोङो माइ मिलाव लांनांगौबाबो जों लांनो हायामोन सोरबा डक्टरनाव आजां गाजां लोमजाबाबो जोङो लांनो थाखाय जोङो हायामोन जोङो बानानै रोगानांगौमोन मानसि दुमसि लोमजाबायोबा गथ' गथायबाबो गेदेर मानसि लोमजायोबाबो जों बानानै रोगानांगौमोन दिनै जोंनियाव डक्टरनाव लांनोबाबो जोङो रोगानांगौसोमोन माबा रोगानांगौमोन ना बानानै रोगानांगौमोन मानसि गिदिरखौबाबो सोरबा गथ'सा मानसिबाबो थिखोनो हानायफोरा रोगानांगौमोन गारि घरा सोनो हाला नालाय जोङो बेनि थाखाय जाहा दा सारमोनहा एसे जोंखौ हेफाजाब होबाय हिसाबै जोंबो बिराद मोजां मोनबाय जोंनाव गोजोननाय फैबाय दा सारमोनहा मोजाङै मोजां खामानिखौ मोजाङै मावलांदो मावनानै होलांदो मोजाङै मोजां खालामलांदो जाहा बेखौ बिराद मोजाङै बेनिफ्राय साबसिन जालांबावथों जाहा बेखौ हामब्लायो सारमोन जोङो दा जोंनि हाग्रा बिफाननिफ्राय जोंनि EM फेरेंगा सारा रन्जितआ अननानै जों मोनबाय लामाखौ जों बहुद बोसोर सिगांनि सरखारावबो जों मोनाखैमोन दा एबारनि सरखाराव जोङो मोनबाय दा बिनि थाखाय जोंनि गामिनि रायजो राजाया बहुद गोजोननाय मोनदों दा आरो जों उननि बेलायावबो आरो मोनबावगोन नामा जों सारनिसिम आसा थाबावबाय दा दिनै जोङो आरो सारजोंनो जों सापर्टखौ होबाय थागोन माबायदि खस्थ' जायोमोन बे लामाया जोङो बहुद खस्थ' मोनोमोन जाहाथे जोङो गथ'फोर ओरैनिया सोनाबनि मानसिया जोंनि गामियाव सोखा LP स्कुला दा बहाय फैयोबा माने फेन खुनानै फैनांगौ जायो आरो बाजार जानो फैयोबाबो गामसा गांसे लाफानानै एक्सट्रा लाफानानै फैनांगौ जायो बेबायदि बहुद खस्थ' जायोमोन आरो दा जों बहुद बोसोर खस्थ' जाबाय दिनै जोङो हाग्रा बिफाननिफ्राय जों UPP सरखारा अननानै हरबाय दा बेखिनिखौनो जोङो मोननानै जोंनि रायजो राजाया बहुद माने गोजोननाय मोनदों आरो दिनैहाय जोबोर मोनसे गोजोननाय जोंनाव मोनदों माने रायजो राजाफ्रा बे लामानि थाखायनो जोबोद हास्थायबाय थायोमोन सिगां समावबो जोङो लामा मोननो हानाय जायाखैमोन देग्लायहाय बे सार रन्जित सारानो दिनैहाय जोंनि बे लामाखौ हरनाय जाबाय बेनि थाखायनो सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंहा मोनसे गामिनिफ्राय माबा मोनसे फैदों नालाय जोंहा बेखौ दिनै अपेनिं खालामदों थंसिदांनि गामिनिफ्राय लामा अपेनिं खालामनाय जादों रायजो राजाफोरखौ लानानै माबायदि खस्थ' जायोमोन बे लामाया थांलाय फैलायनि थाखाय औ खस्थ' जायोमोन गारि मथरनि थाखाय बिराद खस्थ' जायोमोन बयबो रायजोफ्रा मिथियो गामिनिफ्रा बिराद खस्थ' जायो औ बेबायदि नङामोन हाब्रु जाजोबोमोन ट्रेक्टर खारनाय थांलाय फैलाय गामिफ्राव गंफा गंनै ट्रेक्टर दंमोन नालाय बेनिफ्राय हाब्रु जायोमोन आरो बिराद गाज्रि जायोमोन सारखौ मा बुंनो सानो औ सारखौ जोंहा गोजोननाय मोनगोन मोजाङै मोजां खालामबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन जोंहा मोजाङै मोजां जानानै फैबानो जायो दा रायजो राजाफ्राबो थाबायनो दिगदार जायो गथ'फ्राबो स्कुलाव थांलाय फैलाय बिराद हाब्रु खस्थ' मोनो बिदिनो थांलाय फैलाय जायो आंथ' जेबो होनो रोंनाय नंला सारमोन जाबायना